गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। नै दिनै दंफैबावोला आइ पवालि पिकनिक स्पटआव। ओमफ्राय दिनै ओरैबायदि मानसिना जेरैबो गारि आरोना नै मथा मथि गारि पार्किं खालामनोनो जायगायानो गैया आरोखि, जेरैबो बुंजोबनाय गारियानो। दा आङो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों। दा सबसे बेस्ट आरो आइ पवालि पिकनिक स्पटआ। दा नै नायदो ओरैबायदि मानसि गोमजोबखाबाय मथा मथि। हाबाब एसे नायलांदो, आं एसे देखायनि बबेनिफ्राय फैदों। बे नुनाया जादों जाहैबाय जाब्रां ब्रिज, बिनि गाहायावनो आइ पवालि पिकनिक स्पट। ओरैबायदि गारि हाबाब नै गारिया नायदो, ओरैथ' सिगाङावथ' थांजाया आरोखि, गारि पार्किंआनो गैया। ओमफ्राय नै ओरैहाय सेल्फि जन दङ बैयावहाय, मथा मथि सेल्फि जनावबो बायनो नागिरलायदों आरोखि मानसिया बहरथिक। आं एसे देखायनि, नायलांबाय थानो हागोन। दा बेयावहाय बटिं गाखोग्राफोर आरो ओरैबायदि मानसि जायो बटिंआवबो। दा बिदि आरोखि नै, ओमफ्राय बेयावहाय बटिं जाय गाखोग्राफ्रा गाखोबाय नै नायदो, बटिंआ गंनैल' दं। ओमफ्राय नै बैयो सेल्फि जन जाहैबाय, नै गाखोबाय बटिंआव। नै बे फुरा बैग्रिबारि गोजा आरोना, ओरैबायदि साया सायख्लुम गोजा बरथिक आरो बेसेबांबा गुवार। ओरै नै साहाबो मथा मथि जायहा आइ पवालियाव पिकनिक जाफैया माने मोनसे आसा थानाय बायदि जागोन आरो। देग्लायनि बोसोराव ओरैबायदि मोजां खालामदों, नायगौमोन होननानै आसा थानाय बायदि जागोन आरो आइ पवालि पिकनिक स्पटआव जाफैयाब्ला। दा सबसे बेस्ट आरो नुबाय दा मानसिफ्रानो। मोजां दा बाबु जायगाया? बरिया दा ने? बरियालै। दा एसे नायलाङि। दा बेयावबो मोनसे सेल्फि पइन्ट दङ, नै फट' लानो हागोन। ओमफ्राय नैबेथ' ओरैबायदि मोजां ब्रिज बानायना होदों, सेल्फि जन जाहैबाय। दा बिदि आरो दादा खटफोरा কেনেকুৱা লাগিছে ইয়াত আহি? খুব ভাল। আচ্ছা, ধুনীয়া প্লেচ। পিকনিক খাব আহিছিল ন? পিকনিক খাব। খাওয়া দাওয়া হল? খাওয়া দাওয়া হল, এতিয়া কৰিম। दा बिदि आरो नै ओरैबो दंफैयो मानसिफ्रा पुरा। दा साना उल्था जाबाय, अब्लाबो आं सेल्फि जनाव हाबबाय नै। दा आं देखायलाङि माबायदि, बेखौथ' डेक'रेसन खालामनायखौ आं देखायबाय थाखाबाय। गोबां जाथि जनगस्थिफ्रानो बेयाव फैदों। दा नायनानै लादो नै, गोबां गोजान गोजाननिफ्राय फैदों दै। नै ओरै दंफैयो बटिं, नै नायदो नै बोजोंनि आरो आं एसे ओरै हाबलाङि। दा बिदि आरोखि पुरा सेल्फि जन। नै बबेनिफ्राय बिनानावमोन? बबेनिफ्राय? माबायदि मोनफैदों जायगाखौलाय? मोजां दा ने? दा बिदि आरो नै ओरैहायबो दङ सेल्फि जन। ओमफ्राय नै ओरै गोबांथार मानसिफ्रा सेल्फि लालागासिनो, गोबाङानो थांबाय जानानै। ओमफ्राय जा दं बिसोरो बेबायदिनो सेल्फि जन। ओमफ्राय एक्सप'बो दङ, दा गोबांथार दङ आरो उन्दैफोरनि थाखायथ' गोबांथार गेलेनाय मानायनि फेसिलिटि दंजोबो आरो। दा बिदिनो ओरै नायदो नै कटफोरा बुन्दु बङाइगाव। কেনেকুৱা লাগিছে জায়গাটো? একদম বঢ়িয়া। বঢ়িয়া না? আচ্ছা, दा बिदि आरो बयबो मोजां मोनदों। ओरैथ' फुरा बै साइडजोंबो सेल्फि जन दङ नै। आं एसे जायगाजों देखायहैनि। नै बेथ' फुरा बेसेबांबा गुवार बियो बैग्रिबारि सायख्लुम गोजा दै, बियो बुंनानै दंजोबखायो बेसेबांबा गोलाव। बिदि आरो हल्ले फैगासिनो नै सेल्फि जनावहाय। मथा मथि दा सान्दुं गोसा एसे, दा बेलासिबावबा रासिन जागोन आरो बिदि। सारिगिदिं गारियाथ' बुंजोबखाबाय। नै बेयावबो सेल्फि जन दं, बेयावबो फुरा बुंजोबखाबाय आरो मानसियानो नै। ओमफ्राय नै बियो ट्रेन जाहैबाय। दा ट्रेनाबो फुरा मानसि गाखोखाबाय नै। दा बियो फुरा आइ पवालि पिकनिक स्पटखौनो गिदिङो आरो। दा बिदिनो गाखोबाय नै। रेस मोनो ना मोना ट्रेनालाय? ट्रेना रेस मोनो ना मोना? मालाबा टेम्पु थांगोन। टेम्पु? ओमफ्राय
दफाल' थाथ'नो मोनो दा ओमफ्राय कन्टिनिउ रानिंखा अयथासार मानसिखा दा औ दा बिदिनो फुरा गाखोबाय टेम्पु थांगोन आरो इयो भुटानसिम भुटाननि टेम्पुआव दा टेम्पुसिम थांगोन आरो इयो ट्रेना नै नायदो फुरा गेदारिंखा नै मानसिफ्रा गाखोनो नोंबो टेम्पुआव थांगोन नामा मादै हाब नै औ बे ट्रेनखौहाय बबेसिम हगारदों टेम्पुसिमबो होनदों नै दा बिदि आरो फुरा खारलांबाय हनै दफाल' थानो मोनो दै गारियाथ' एभेलेबेलखा आयौ रायज्लायजाखा नै थोद जेरावबो गारिखा भर्ति नै नायदोलाय आयु बे गेजेरावथ' हाबजायानो ओरैबायदि गारिखा आं एसे देखायहैनि बैजों इस्प'जोंबो पार्टिल' नै गोजाननिफ्राय फैदों नै सैमा लालायनानै बिदि आरो नै बेयाव गराय गारि फैबावलायबाय नै दाने नै नायदो नै नुबाय दा अयथासार नोंनिबो थाथ'नो मोनखादा थाथ'नो मोना नुबाय दा नै थाथ'नो मोना हाइ क्वालिटि स्कुलाव फुरा अबेनिफ्राय मोजां दा जायगाया मोजां दा जायगाया आंबो नोगोर नायखाबाय दे अख्रे बरिया दे अख्रे थिग दं ओरैबो नायखायो दा आच्छा थेंक इउ दा नुबावखानोसै नोंसोरखौ जायगाया माबायदि आब' बरिया दा बरिया जाबाय थादो दा बिदि आरो नै ओरैबो फुरा पार्टि नायदो नै ओरै वा अबेनिफ्राय काजलगाव माबायदि जायगाया माबायदि बरिया आच्छा गोजोननाय दं बयबो भुटाननि नामा कमलाया गोदैथार दा आच्छा गोदै ने आब' वाव दा नायदो नै गोदै जागासिनो दङ ओरैबो दं नै होस माबायदि जानो गोसो बेथ' फुरा दाबा गोजा जाहैबाय नै नोंथांमोना मा बेदर जानो गोसो मोनजोबगोन बेयावहाय अलरेडि फारौ बायदिसिना हांसो थांसो मैसो थैसो मा जानो गोसो एभेलेबेल मोनजोबगोन आरो औ नै माथो फंबाय दे आच्छा नै ओरैहाय दङ बिदि आरो दा एसे देखायनि दे हाइ क्वालिटिनि स्ट'रा माबायदि नै ओरैहाय उन्दैफोर गेलेनायनि थाखाय गोबांथार फेसिलिटि दं आरो स्प्रिं जाम्प बायदिसिना बेबायदिनो नुनो मोनगोन हनै नागिरथोला बिदि आरो बायदि नै फुरानो कमला फुरा कमला ओइ स्ल' ड्राइभ स्ल' दा लोगोफोर बियो गासैबो रेस्टुरेन्ट दाबा बायदि गोजा आरो नै ओरैबो दं ओमफ्राय ओरैहाय नै इक्सप' जाहैबाय बियो आं एसे देखायस्रोनि नै बेफोरो ओरैबायदि मोजां नै रेस्टुरेन्ट ब्रादार रेस्टुरेन्ट नोंथांमोना फैनानै जाफैनो हागोन मा मोनजायो मा मोनजाया गोबां मानसिफ्रानो जानानै दं सिङाव आं सोंलायबाय थाला नुबाय दा नै जायगायावनो हांला हांलिखा नै बरिया आच्छा जोबलायखायो दा अयथासार मानसि जाखायो दे दा नै बेयो जाहैबाय एक्सप' आं एसे देखायनि बिराद मोजां दङ दै एक्सप' नै गोरलैफोर गेलेनो थाखाय उन्दैफोर गेलेनो थाखाय बेफोरबायदि नै एक्सप' आं गेटजों हाबमाखसै उल्थासो हाबबाय अब्लाबो नायदो नै बेफोरावहाय गोबांथार लंपेन्ट गस्लाफोर मोनगोन दामि मा लांनो गोसो एभेलेबेल जानाय लोंनाय बेफोरबायदि आरो फुरा गेदारिंखा नै मानसिया ओमफ्राय बानायस्लाबनो हाया आरोना नै फुरा ओरै जागासिनो दं नै बिनानावमोना फुल मानसि दा बिदि आरो माने बानायस्लाबनो हाया आरो दा नैबे एक्सप' ओरैबायदि मानसि जादों आं मा फानो ओरैनो जास्ट देखायलांनायसैल' नोंथांमोनानो नायलांदो ओमफ्राय फै भिजिट खालामफैनो हागोन गोगोम जाखायो अयथासार मानसिया एभेलेबेल जाखायो नै बेफोर सुइटारफ्रा दाम खम दै बिराद मोजां नै
माबाल' 350 नामा नै 350 नै बिदि कितना भैया 350 only दा नै नायदो मोजां बेखौहाय गुबुनाव बायोला 1000-1200 फ्लाय लालाय लांगोन दा नै बिदि आरो फुरा भिरखा नै बायनायाव होस माजा नायनो इक्सप' सिङाव दे आं एसे टटेलि मोजाङै दिन्थिखानायसैलाय दा बिदि आरो नै ओरैबो 40 अयथासार भिर नै फुरा सुइटार बायनाय मा बायनाय एभेलेबेल मानसि ओरैबो नै कितना भैया 350 only 350 नै मोजां दंखायो सुइटारफ्रा नुबाय दा नै बेफोरखौ नुबाय दा 350 आरो 300 आव मोनलांगोन दा बिदि आरोखि आं ओरै थाङि दा बिदि आरो नै फुरा भिर आयौ एक्सप' सिङावबो हाबजालाया मानसियानो दा दसे थानानैथ' बांसिन जाबावगोन नै नै फुरा नै आंबो मैया बेनाव लांदों ओइ बन्धु बाहाल ना दा नै बिदि आरो फुरा मोनगोन दा बिदि आरोखि एसे बायरायाव जों देखायनोसैलाय आङो only 100 जुथा जुथा गैला किमान दा बिदि आरो ओरै दङ नै आं एसे ओइजों बायराजों देखायलांनि ओमफ्राय पिकनिक जानाय जायगाजोंबो आं देखायगोन एसे गोलाव जाब्लाबो नायलां जाबाय नायनो गोसो जानायफ्रा माबायदि नै बेफोरावथ' उन्दैफोर गेलेनायनि थाखाय बेफोरबायदि दङ आरो उन्दैफोरनि थाखायसो इयो फिसाफोरनि थाखाय इदि गारि गराय थाथ'नो मोनखादा आयु नन स्टपखालै गरायाबो हनै ट्रेन फैगौ ओइ गारि स्ल' ड्राइभ स्ल' अभिषेक जुथा वा नुबाय दा नै फरकाटिं लामदिं बा मोजां मोनद्रायबायगोनलाय बिसोरो नै ओरैहाय गराया मासे ओमफ्राय मालिकनि हिनजाव इयो गराय मालिकनि आइजो माबायदि गराया थाद'नो मोना दा थाद'नो मोना बुबाय थानांगौ नन स्टपखा आदार जाहोलै नोंसोर गरायनो जाहोयो आच्छा मोनायाव दा बिदि आरो गाखोगासेयाव बेसेबां गोरलैफ्रा 50 थाखा गिदिरफ्रा 100 थाखा दा बेबायदिनो निस्सय खोनाखाबाय आइ कुवालिफिनि स्कुलाव आब'मोनाबो गाखोगोन नामा मा गामिनिफ्राय मा माबायदि जायगाया मोजां दा नै ओरै सफैबाय गराय दा बिदि आरो ओमफ्राय गारियाथ' ओरैबायदि एभेलेबेलखा हाट जोंबो बुंजोबखानायनिखा नुबाय दा बेसेबांबा सा गोजौआव दावखोबोबाय आङो जेरैबो गारियानो बरथिक नै वाव आयौ मा गामिनिफ्राय माबायदि मोनदों जायगाखौलाय मोजां दा पिकनिक जाफैदों आच्छा जाखांबाय दे मा लाखो सोनानलाय दे दा बिदि आरो ओरै जाबाय नै बा ओरैबो नै फुरा बरथिकखालै मथा मथि ओरै दं नै आलुनि आलुखौ लोगो हमफैदों लोगो हमफैदोंमोन आच्छा दे जायगाया बरियाखा दा नोंसोरलाय आलुखौ लायो नुबाय दा लाजोबखायोलै आलुखौ ओमफ्राय आलुआखौ लाला नों मोननाय नङाना गोसोथोलाय नुबाय दा नै मोना जाजानो गिनाया बा आलुखौ लालालाय सेसखासै आलुखौ लायोब्ला दा बिदि आरो ओमफ्राय ओरैहाय थांबावनि लागाव जेरैबो डान्सिं ओरैबो डेन्सिं जेरैबो डान्स लागाव ओरैबो मोसागासिनो नै हाय निउ इयारनि बबेनिफ्राय आब'मोन माबायदि मोनदों जायगाखौलाय बरिया दा औ दे थेंक इउ नायनायनि थाखाय दे जाखांबाय
Oh musabai tade Korea दा बिदि आरो गोबां जायगाफोरनिफ्राय फैदों नै जाबाय बिदि आरो दा ओरै दङ नै ब्रादारमोन खुमुथिनि ओमफ्राय मोजाङै डिउटि खालामगासिनो दा अ आसा दिनैथ' दा बिदि आरो ओमफ्राय अबेनिफ्राय आब'आलाय आब'आबो बेरांगावनि माबायदि मोनफैदों जायगाखौलाय बरिया दा दे बिराद जों रंजागासिनो दं दा रंजाबाय था दे दे औ दे हेल' हाय अबेनिफ्राय जायगाया माबायदि मोजां दा सबसे बेस्ट चिराङाव दा बिदि आरो औ औ औ बरिया सबसे बेस्ट जाब्लाबो खुरैसे जायाब्लाबो खुरैसे बरिया औ जाना हो इन्जय खालाम निउ इयारनि मुङाव हेल' माबायदि अबेनिफ्राय अबेनिफ्राय जायगाया माबायदि जायगाया माबायदि जायगाया माबायदि होनदों मोजां दा अ सा दे दा बेयावबो जादों नै हेल' ब्रादार आप लोग कहाँ से बेंटल अच्छा समायना जाबोलासो हांगार फिथरबाबो जागोन नों सना फिथर आखल गैयै हिनजावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन बबेनिफ्राय आदामोन बरिया दा नायदो ओरैबो डान्स होगासिनो दङ ओरै नायदो नै गारि गिदिर गिदिर लागाव बबेनिफ्राय क'क्राझार मा क'क्राझार ओरैबो नै फुरा होगासिनो दङ बरिया कटपुरा हेल' कटपुरा केनेकुवा लागैसे जागा बरिया ना आच्छा दे आरामसे ओरै सेंग्राफ्रा नै दावखोस्रोबायलै नोंथां माथो फंबायमोन लागाव लागाव बरिया लागाव नै गलासिलै थोस रायलायजालै दिनै अयथासार गारि बाब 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 आरो गाबोनलाय बांसिन जाबावगोनसो मय थांखो ने गराया मा दिनैथ' ओरैबायदि गोबां खामाय खालायबाय नै बेयावबो बेगसे जाबाय गुलामा नै इयाव नङालै एकदमबारे मारे गरायनि देलायग्रा आयु गरायनिबो देलायनांगौ मेकआप होलायनांगौ ए दा बिदि आरो